Praise the Lord, hallelujah. फिन आरोबाव फैफिनबावबाय मोनसे गोदान इसोरनि बोसोन लानानै नोंथांमोनजों सावरायनो होननानै अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो बरायदों। दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेबायदि गोनांथि बाथ्राखौ सोलोंगोन एबा गोनांथि बाथ्राखौ सावरायगोन। बेनो जाहैबाय संख्रिनि गोहो बोलोफोर। येस, आसल गुबै गोहोआ संख्रियावसो दं। जोङो बे बिसयखौ मोजाङै नायगोन। बाइबेलनि गोबां जायगायाव संख्रिनि बिसय गोबां बाथ्राखौ बुंनानै दोनदों आरो जिसु ख्रिस्ट'आबो बे संख्रिनि बिसयनो गोबां बुंदों। दा बेयावहाय संख्रिखौ बाइबेलाव मानो एसेबां महत्वपूर्ण इम्परटेन्स होनानै एग्जाम्पलाव लानानै फैदों। दा दिनै जोङो बेखौनो नायगोन। आत्मिक जिउआव थारैनो संख्रिहा मा बाहागो दङ? संख्रिनि गेजेरजों आत्मिक जिउआव माखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंनो थांगासिनो दङ? अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावहाय बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोन्थिनो थाखाय फिननायखौ मोननो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। जेन जोङो संख्रियाव माथो बोलो दं आरो संख्रिनि गेजेरजों आत्मिक जिउआव जोंहा मा ट्रेन्सफरमेसन दङ, मा सोलायनाय दङ आरो मा गोहोआ दङ, बेफोर गासैखौबो जोङो मोननो हागोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि जि गोहोखौ दिनै जोङो नायगिरगासिनो दङ, बे गोहोआ संख्रियावसो दङ। दा बेयावहाय जोङो बै गोहो बोलोफोरखौ नायलांदोनि जे संख्रिया मानो एसेबां इम्परटेन्ट जानानै दङ, बाइबेलाव मानो एसेबां जिसु ख्रिस्ट'आ बेखौ इम्परटेन्स होनानै बाथ्राफोरखौ बुंदों। दे अब्ला मोनफा मोनफा नायलांदोनि। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ माब्लाबा थर खालामदोंनि? धोनि गोरिब जों बयहाबो आलादा आलादा रोखोमनि जोंनि न'फोराव गासै बेसाद मुवाफोरा आलादा आलादा थायो। धोनिफोरनि जिथु न'खरफोर दङ, बिसोरनि जिथु स्टाइल, बिसोरनि न' लुनाय स्टाइला आलादा जागोन। मोजांनिख्रुइ मोजांसिनखौ बिसोर लुनो हास्थायगोन आरो लुगोन। जायफोरहा धोन दौलत दङ, बिसोरो साखा थोंब्रै बायगोन। जायफोरहा गोबांनिख्रुइ गोबां धोन दौलतफोर दङ, गोबां साजायगोन। आरो जायफोरहा गैया, जायफोरा गोरिब, बिथांमोना मोनसे साइकेलजोंनो सोलिगोन आरो न'आव जाबायदि थानो नांगौ हयथ' बैफोर थाजोबनाय नङा। जोंनि गैजायै न'खराव हयथ' डाइनिं टेबोल थानाय नङा, नाथाय धोनि न'खराव डाइनिं टेबोल थागोन। आलादा आलादा रोखोमफोरा जोंजों खाबजाया। धोनि मानसिनि स्टाइला आलादा जागोन, गोरिब मानसिनि आलादा न'खरफ्रा आलादा जागोन, स्टाइलफ्रा आलादा आलादा जागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, आं जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, धोनि गोरिब जेखि जाया मानो, जिथु संख्रि दङ, बे संख्रिया मोनसे बेसेनावनो फैगोन। जायखौ धोनिया जायो, गोरिबाबो बे संख्रिखौनो जायो। टाटा नमक जादोंब्ला गोरिब मानसियाबो बे टाटा नमकखौनो जागोन, टाटा संख्रिखौनो जागोन। धोनियाबो टाटा संख्रिखौनो जायो। गोबां रोखोमनि आलादा आलादाफोर न'फोरा स्टाइलफोरा जानो हागौ, नाथाय अनजाग्रा प्रियफोर, कमन बाथ्रा, बयनिबो न'खराव धोनि जाथों गोरिब जाथों, संख्रिया बे मोनसे रांनिनो जागोन। बे 15 थाखा किल', 20 थाखा किल', 30 थाखा किल', 40 थाखा किल', बे बेसांखिनि गोबां खम बेसेनाव मोननो हानाय बे संख्रिया मोनसे बेबायदि बेसाद। बयनिबो न'खराव समान थागोन, धोनि जाथों गोरिब जाथों। बे संख्रिनि मोनसे बेबायदि गुन। धोनि जाथों गोरिब जाथों, बे संख्रिया बयनिबो न'खराव थायो। येस, बयनिबो न'खराव थायो। नाथाय जोंनि न'खरफोराव धोनि गोरिब जुदि जोङो नायोब्ला आलादा आलादा बेसादफोरा धोनिनियाव थागोन, बबेबा गोरिबनियाव थानाय नङा। आलादा आलादाखौ जोङो नुनो मोनगोन। नाथाय संख्रिनि बेलायाव जों आलादाखौ नुनो मोननाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, बयनिबो न'खराव बे मोनसे बेसेनजोंनो सोलिगोन। धोनियाबो 10 थाखाखौनो जानो नांगोन, गोरिबाबो 10 थाखाखौनो जानो गोनां जागोन, 20 थाखाखौनो जानो गोनां जागोन, 30खौनो जानो गोनां जागोन। संख्रिनि मोनसे बेबायदि गुन। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आबो धोनि गोरिब बयनिबो थाखाय समान। येस, अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट', जायखौ जों इसोर होननानै मोनथियो, इसोरा बयनिबो थाखाय समान जायो। धोनिनि थाखायबो इसोरा बेनो, गोरिबनि थाखायबो बेनो। बे इसोरानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट', बयनिबो थाखाय समान। जों जुदि हाथायाव सिनि बायनो थाङोब्ला सिनिनि दामाबो बेसेनाबो हयथ' 100निफ्राय लानानै 1000सिम थानो हागौ। दालि बायनो थाङोब्ला दालिनि बेसेनाबो 100निफ्राय लानानै गोबां गोजौसिम थांगोन, आलादा आलादा क्वालिटिनि थागोन। नाथाय जि संख्रि दङ, बे संख्रिया मोनसेयानो जायो। येस, अनजाग्रा प्रियफोर, बे मोनसेयानो जायो। थिग बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आबो बयनिबो थाखाय
बे सासेल' इसोरा बयनिबो जायो आरो बे संख्रिनिनो बिसय जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरखौ बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन माथाइनि 5:13 नोंसोरो संसारनि संख्रि नाथाय संख्रिया बाबा जाब्ला बिखौ गोबाब खालामफिननायनि मुंबो राहा गैया बियो मुङा मुंसेबो खामानियाव उदाया बेखौ बायरायाव गारहरो आरो मानसिफोरजों गाफ्ले जायो प्रेज द लर्ड जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय ओंथिया बेनो जे नोंसोरो संसारनि संख्रिनि गुबै खामानियानो जाहैबाय स्वाद खालामनाय टेस्ट खालामनाय ओंख्रियाव जेब्ला जोङो ओंख्रि सङो बै ओंख्रियाव जेसेबांखि मस्ला होथों हाजार बिदनि आलादा रोखोमनि मस्लाफोरखौ लुनानै हो जुदि बेयाव संख्रि गैयाब्ला बे ओंख्रिया जाजाथावना नङा एबा टेस्टि स्वाद गोनां बे माब्लाबाबो जाया आरो बे संख्रिजोंनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौबो जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय साफ्रोमखौबो नोंसोरो संसारनि संख्रि होननानै बुंदों नोंसोरो संसारनि संख्रि होननानै बुंदों मानो बुंखो अनजाग्रा प्रियफोर जेरै जोङो टेस्ट गोनां जाबाय जों संख्रि देट मिन्स जोङो टेस्ट होनो हायो गुबुननो जोङो टेस्ट होनो हायो जोङो गुबुन थावनाय गैयैफोरखौबो जोङो थाव होनो हागोन देट मिन्स जोङो गुबुनखौ स्वाद गोनां खालामनो हागोन अनजाग्रा प्रियफोर जाय सुबुंफोरा दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखै जिसु ख्रिस्ट'खौ सिनायाखै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावाखै बिथांमोनखौ जोङो स्वाद खालामनायानो जोंनि खामानि बेवहायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ नोंसोरो संसारनि संख्रि होननानै बुंदों दा जोङो जोंनि खामानिखौ मावनांगोन जोंनि खामानिया जाहैबाय संसारनि संख्रि जोङो संसाराव थानाय बै जाय सुबुंफोरखौ जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनाखै बिसोरखौ जोङो टेस्ट खालामनांगोन स्वाद गोनां खालामनांगोन आरो बे स्वाद गोनां खालामनाया मा जोङो जिसु ख्रिस्ट'खौ बिथांमोनखौ सिनाय होनांगोन अनजाग्रा प्रियफोर आरोबाव संख्रिनि मोनसे गुन बुंनो नागिरबावदों संख्रिनि मोनसे बे गुनानो जाहैबाय सेवनायखौ हमथानानै लाखिनो हायो गोदो जि समाव रिफ्रिजारेटर दानि मुगायाव जोंहा गोबां कारेन्टजों सोलिनाय मोनसे मेसिन टेकनिकेल बेबायदि मोनसे दङ जायखौ जों रिफ्रिजारेटर होननानै बुङो बिनि गेजेरजों जोङो जोंनि जानाय लोंनायफोरखौ बेसादफोरखौ बेदरफोरखौ गोबां गोबाव समनि थाखाय जोङो दोननो हायो नाथाय बे गैयैनि आवगायाव आनखि दाबो बे खामानिखौ मावो गोदो मानसिफ्रा मा खालामोमोन संख्रिनि गेजेरजों गावनि जानो गोनां बेसादफोरखौ गोबाव समनि थाखाय दोनोमोन जानायल' नङा माखासे बेसादफोर मुवाफोर जिफोर दङ जिखौ संख्रि होयोब्ला गोबाव समनि थाखाय थायो बेफोरखौ होनानै दोनोमोन संख्रिफोरखौ होनानै दोनोमोन आरो गोबाव समनि थाखाय सेवालाबानो नस्थ' जायालाबानो बेखौ प्रिजार्भ खालामनानै दोनोमोन जेरैहाय दानि मुगायाव जोङो नायोब्ला आसार जोङो नाफोराव नुनो मोनो संख्रि होनानै गोबाव समसिम बेफोरखौ बासायनानै दोनो अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राया आत्मिक जिउनि थाखाय जोंनियावबो दङ अनजाग्रा प्रियफोर जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा संसारनि संख्रि जों माब्रैहाय बे जाहैबाय जाय मानसिफ्रा पापजों नस्थ' जानो थांगासिनो दङ पापा नस्थ' खालामो मानसिफोरखौ नस्थ' खालामो बै पापखौ जोङो मोनथिहोनो हायो आरो जेब्ला सासे मानसिया पापखौ मोनथियो पापनिफ्राय गोजान जायो अब्लाना बै नस्थ' जानायनिफ्राय बियो बासायजायो जों गुबुनखौबो पापजों नस्थ' जानायखौ बासायनो हायो मानोना जोङो जिसु ख्रिस्ट'खौ बिसोरनि जिउआव लाबोनो हायो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो बिसोरनो नुहोनो हायो आरो जेब्ला सासे मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ नुयो सिनाय मोनो नाजावो अब्लाना पापखौ सिनाय मोनो अब्लानिया बै मानसिया नस्थ' जाया आरो जों गावबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावखांनायनि उनावबो जोङो पापखौ सिनाय मोनो मानोना जों संख्रि जानायखाय जोंखौ फेसेवनो हालिया जोङो जिहेतु पापखौ बुजि मोनबाय पापखौ मोनथिबाय दा बेवहाय पापा जोंनियाव फैनो हानाय नङा बाहागो लानो हानाय नङा दा बे जाहैबाय संख्रिनि मोनसे गेदेर गुन जेरावहाय सेवनायखौ नस्थ' जानायखौ बियो हमथानो हायो जोंनि आत्मिक जिउआव जोंबो संख्रिखाय आत्मिक जिउनि संख्रिखाय जोङो गाज्रिनिफ्राय गावखौ रैखाथि खालामनो हायो आरो गुबुनखौबो जोङो नस्थ' जानायनिफ्राय हमथानो हायो आरोबाव मोनसे संख्रिनि गोहो बोलोखौ आं बुंनो नागिरबावदों गुनखौ बुंनो नागिरबावदों बे जाहैबाय ट्रेन्सफरमेशनेल पावार परिबर्तन खालामनो हानायनि गुन बे संख्रिनियाव दंबावो जेब्ला सासे मानसिया ओंख्रिखौ संबाय थादों ओंख्रि संबाय थानायाव इसेल' संख्रि होनायानो ओंख्रिनि गासै ओंख्रिखौ स्वादखौ सोलायनानै होनो हायो संख्रि होनायनि सिगाङाव
That means संख्रि गैयै समाव जि स्वाद दङमोन, जि टेस्ट दङमोन, बे टेस्टखौ कमप्लिटलि संख्रिया सोलायनानै होनो हायो, मोनसे स्वादिष्ट लाबोनो हायो, मोनसे बेस्ट टेस्टखौ होनो हायो। थिग बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बायदि सोलियोब्ला, जिसु ख्रिस्ट'नि थोननाय बायदि थायोब्ला, मावोब्ला, जोंनि गासै आखल आखु, गासै मरेलफोरखौ नायनानै जोंबो गुबुननो मोनसे गोदान टेस्ट, मोनसे गोदान स्वादखौ लाबोनो हायो। गुबुना जोंखौ नायगोन, गुबुना नोंथांखौ नायगोन, गुबुना आंखौ नायगोन, बिथाङा माबायदि, आरो बे टेस्टआ सोरनिफ्राय फैदों? जिसु ख्रिस्ट'निफ्राय फैदों। जेब्ला जों जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बायदि सोलियो, जों गुबुननो बे स्वादखौ होनो हायो आरो गुबुनाबो बे स्वादखौ मोननानै बासायजानायखौ बियो मोनगोन आरो जिसु ख्रिस्ट'खौ बियो नुगोन। जोंबो बेबायदि टेस्ट होनो हायो। जोंबो ट्रेन्सफरमेशनेल पावार जोंनियावबो दङ। जोंबो जिहेतु संख्रि, बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंसोरो संसारनि संख्रि होननानै। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन जाहैबाय गोबां सोमोनांथाव संख्रिनि गोहोफोर, बोलोफोर। संख्रियाव गोबां बोलोफोर थाखोमानाय दङ आरो गोबां पइन्टसफोर दंबावो आरो बेफोरखौ बुङोब्ला गोबां भिडिअफोरा गोलाव जागोन। दा बेवहाय बेसिक बाथ्रा जिखौ मोनथिनानै थाथारनाया गोनांथिथार, बेखौल' आं नोंथांमोननो दिनै लानानै फैबाय। देवब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना संख्रिनि बे गोहोखौ मोनथिनानै गोबां आशीर्बाद मोनदों, सोमोबो नांदों जानांगौ। देवब्ला प्रियफोर, जोबनायाव खावलायनो हास्थायबाय, जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोन सोलोंबाय थानो मोनो आरो लोगोसे रादाबफोरबो मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे खावलायनो हास्थायबावदों मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामगोन। देवब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ। आमेन।